हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनै गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव मादैनि चेनेलखौ ओमफ्राय लोगोफोर बैसागुखौ सोर मारै जाखोथाय आं खिन्थु बयनिफ्राय बांसिन जाबाय खोमा देग्लायनि बैसागुखौ बांसिन इन्टारेस्टिं खालामबाय खोमा ओरै मोसालाय हरै मोसालाय फांसनाव मोसालाय अयथासार इन्टारेस्ट लाबाय लोगोफोर आङो बिराद मोजां मोनो आं लाइभआव मोसानायनो सोरजोंबा इन्टारेस्ट खालामनायनो होनबाथाय आंनि फेभारेटथारसै मा सिखुंख्रुं खांख्रां मा बेल दामबाय थाखो बाल बेलाय थैगोनसो बेल गाननायानो जि दावराव आंनि भिडिअ रायलायनायाव लोगोफोर डिस्टार्बानो जुत गैया बोराया भिडिअआवबो ओंखारा मा ओंखारा आंहासो होनजालाबायो बयजोंबो गावल' ओंखारो मानो बोरायखौ लाफाया होनो बोराया आरो ओंखारा हनै माथो होनबावनो दसनाफोर बिदिब्ला देखायलांसै आंबो मा भिडिअ देखायलांनो हायो नोंथांमोनजों बासर दानबाय बासरजों अमाजों जानोसै थ' बासर अमा लोगोफोर बासर अमा बे मोजां मोनो जामुआ अमाजों जानोसै दाख्लै खेबसे जाखांबाय हो बिराद गोदै जादों ओमफ्राय भिडिअ खालामनाय जायासै दिनैहाय ओमफ्राय भिडिअ खालामनानै जानोसै होननानै भिडिअ खालामबाय आरो बिराद गोदैखा बासरा न'निनो अखा दोमैनायजों बासरजों अमाजों खम गोथाव जागोन बे दा मेजेम गखाबाय नै आंना एवनाया जाबाय बासरखौ होसनसै जि मेजेम गबाय अमाया गिसिसो ना दै होनांसिगोनहाय जि मोजां रबखाबाय बासर अमा दै एसे होनसै ओमफ्राय नै ओरैहाय फाथो भाजा एवबाय जासिगोनलै एसे हरबावदो दे मोजां रुबावनोसै एसे गोदौहोबावनोसै बासरजों अमाजोंआ मोनबाय लोगोफोर टेस्ट खालामजोब्बाय आं खांनोसै ओंख्रि हायनोसै गुदुंथार ओमफ्राय आं बे गामलायाव हायनानै लानोसै नङाबा दा दांनोनो हानाय नङा जा गोथाव जाखाबाय साथामल' बेयावनो साराय गेजेरसे ओंख्रिया हेल' लोगोफोर जानोसैलाय नै मादैया आरो संनाय खावनायाथ' नुखाबाय अमा बासर गुदुंथारहाय दासो मोनथारदों बेखायनो आङो बिदि लाबाय माबायाव गामब्लासो होनो नामा जोंना बर'नि बिदिखौ गुदुंथार फाथो भाजा बानलु थाइनै लाबाय ओरैबायदि गोथाव जाखादोंना फाग्लासो जागोन बासर जा गोदैखा बासरा मालाबा खेबसे नाजों जाबावगोन एसे गुदुं लुगैनो नाङा दे मादैनि बासरजों अमाजोंखौ
लुगैनो हाथला मानाबो मुवाबो बिराद गोथाव खोबनो नाङा ओंख्रि संबा थास'खौ होमबानो माना लासाव खोबनांगौ ओमफ्राय ओरैबायदि गोथाव जाखादों फाग्लासो Basta ka lang lasa. Humade sih kedai Malaya. ओंखाम जानायफ्रानो थिग गैया सामफ्राम बैसागु जाबाय बायना आरो मैयाव हाबा जाहैबावबाय गामियाव बिहारिनि हाबा ओमफ्राय मा नों बासर ओंख्रिखौ जाना जाया जि गोथाव गोदै जा बिसोरो बिदि थास' थुसोबाथाय गोथाव मोनो बेखौबा थावनाय मोनना मोना मिथिला दाख्लै संनायाबो जि बुरजाथार ओमफ्राय आंहा बासिखौनो जाबावबाय जिनो बरिया टेस्ट नों खुबनानै दं होबा गुदुंथार बोथोरा दिनै बिराद मोजां जादों अमा बेदर जानो बार खोलो खोलो अखा हादोंना मोनायाव मैया हाबायाव ओंखाम जानाया ओरै सिजाजोबदों नोंसोर सिजायासै जोंहा जि सिजादों ओंखाम जाफ्लांदोंसोमोन ओंखामखौबो गारथावामोनथ' गोदै मोनलाय अमाया गोथावथार ना अमाया जि गोथाव दिसिना ना क्रस दिसि नङा क्रसबाबो गोथाव जाथारोथ' लकेल न'आव फिसिनाय गुन्दैजों फिसिनाया बिराद गोथाव जायो गोबानो आं आगोलाव अमा फिसिबाथ' बिदिनो गोथाव जायोमोन दिसि बायदि ओमफ्राय आं जाखांबाय दे बेखौ फुथुन जाला नोंसोरजों